आरे नों सिजा नुजा खरसा करो एमडीसी कुनो एकदिन नों मन्त्रि जानो जा कुनो दिन एकदिन नों सीएम जा अटिके कम साननि बुकुको सबारिया मुसांगिया बुमानि जे कक सामनि प्रत्येक मेसिजन खनाय दखाना बोला रांकुशा ना तम थाइसा थाइजि थानि मुंसा साइया जि थानि मुंसा सान बतामो के जोंनो थांसा खायनानि ताइ जोंनो थांसा दंनानि आइफोरा आइफ अरे परे खायनानि सिबारनि साइतुनो तानो साइतो जवाते हाजानि खाका रायनि खाका कोलानि खाका जदनो साइनि ज हगा नि खावाइका दरमानो खाका जोंनो थांसा थां तनानि आ साउसिबरो तजानिया जोंनो पिसुंफोरा खायनानैसे बनि सामोन दंसै आसिका सातोजों फायमाने आसिका फायमाने जों दाबो 10 मासिको त्रिपुरामा सरकार सामने एडिसो मात्र 10 मासिको